आंगोनि आंगो इउटुब फेमिलि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नैबे गोजोन मोनाबिलि समाव बयनोबो फिन जासिहरबावो आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ बेनिखायनो नोंथांमोनजों फेस लाइभ स्ट्रिमाव दसे सम नुजाफैनो हानाय लोगोफोर सोर सोर मा खालामदों फैदो दसे रायलायनोसै मोजां गाज्रि मा खालामदों लोगोफोर ओंख्रि संसै आरोना लोगोफोर सामब्राम हाखाबाय आरोना मा खालामदों लोगोफ्रा सामब्राम हादों आरोना दायो दा मैगंआव सामब्राम सामब्रामाबो सोर सोर दङ फैदो दसे रायलायनोसै लोगोफोर सनाफोर आंनि इउटुब फेस लाइभ भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो जै हिन्द जा गरम मोनबायलै फांखा होआखैना ओंख्रि संसिगोन नालाय अन्नानै फैदो लोगोफोर सोर सोर दङ ओंख्रि संदों लोगोफोर आं दायो ओंख्रि संगासिनो दं आरोना
लावाजोंसो ओंख्रि संदों। हाथोंसो दिनैनिफ्राय सानथामसोआ। कमेन्ट लोगोफोर अननानै दसे अननानै लाइक हो। दायो संगासिनो दं आरोना लोगोफोर ओंख्रि संदों आं दासो। भिडिअखौ बारा गुवार माबानोदांलै गुसुं नुदोंदां। स' लोगोफोर गासैबो आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबाय गिबियावनो। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं। आंबो लोगोसे मोजाङै दं। ओंखाम मोनबाय दायो ओंख्रि संगासिनो दं आरोना। स' सोर सोर दङ अननानै कमेन्ट हरफैलायदो गाइसमोन। अननानै कमेन्ट हरफैलायदो आरोना। ओंख्रि संगासिनो लोगोफोर हारसिंसो बिन्दासनो दिनैहाय लोगोफ्रा न'आव थांजोब्बाय आरोना साबासोआ थांबाय जानो हागौ। न'आव थांसिगोन बर होनो ओमफ्राय आंहा टिकेटआ माबायाव आरोना एप्रिलनि 9 थारिखआवसो आंना आं लेट जालांसिगोन लोगोफोर। नोंथांमोननो फोरमायहरबाय नैबे आं फेस्लानि गेजेरजों नोंथांमोना जायफ्रा आङो बङाइगाव ओंखारहैगोन न'आव थांब्ला आरोना। स' लोगोफोर गासिखौबो जै हिन्द। जाहाथे मोजाङै मोजां सहैथों न'आवहाय। जाहाथे जेबो दाजाथों आराम आरामै सहैथों। गारिफ्राव नङा होमबा ना लोगोफोर। ओमफ्राय सोर सोर दङ एलबियाव सोर सोर एलबि फैदों नायनि आरोना। जेबो मेथाइ लाबोनाय गैयाब्रा जानोनो खुगा दैल' मोनलायलायदों आरोना। मालाबानो बेबो मबाइला चार्ज जाबाय। दहाय आंना मबाइला जा माने बोरैबा जाथारदोंलै। बे बाजै गामि दंथारो कमेन्ट हराखै बियो। बेनो दंखाथारो बेना कमेन्ट हरागारा नायखोमा बे बाजैया।
जा सैथान बेनो खाथि बेनि उनाव कमेन्ट हरखायाखै बियो फैदोंब्लाबो नेट जाला होननानै नेटआथ' जाखाया मिथिखागौ हरखायाखै बियो थेंक इउ आदसा बिराद सापर्ट खालामो आंखौबो ओमफ्राय गावखौबो सापर्ट खालामो आं जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बाजै दंखोमाखायो जिखुनु मिथिखायो आं नोंखौ ओमफ्राय गावहाथ' होआखै बियो नायनांगौ र' ना होदों नामा गावबो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा फैथ्राखै दामानि गैथ्रा एलबिबो होआ माबो होआ माखासे मानसिखौ नुथ्राखै आरो ना दा सानदि मा जादों माखासे मानसिफ्रा बुंथ'नो हाला आरो ना जोंहा नैबाव अखाफोर होदों आरो ना कमेन्टआबो श' जाया नामारा बोरै जाखो माथो कमेन्टखौनो मानसिफोर होआखै नामा ओंख्रिनि बाथ्राया अब्ला दे रावबो गैथ'खाया आरोना र' थाथ' ओंख्रि एरनि दसेल' मानसिफ्रानो मा जाला जोबखोथाय जा दुखु मोनलायबाय हारसिं जारलालै मानसिबो गैया माबो गैया थोस गोदाव सोराव मोनो एलबि होबाबो मानसि गैयाबालाय मा जागोन दे बिदिबालाय आइ थेंकिउ खुलुमबाय बाजै रावबो गैथ्रालै अनबाय आंखौ जि नेबाय आं 15 मिनिट जालाय लांसै एलबि होनाया रावबो गैया मनिका ब्रह्म थेंकिउ गुड इभिनिं थेंकिउ खुलुमबाय बाजै आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय रावबो गैथ्रालै सेस आइदिबो हरनो सानबाय आं गैया रावबो गैया सेस फैगोननि र' दे ओंख्रिखौ नायनो बाजै ओंख्रिखौ देखायनां नै ओंख्रि संनाङा आरोना बाजै आङो हारसिंसो दाना लावजों आलुजोंबो संदों आं बाजै जेबो गैथ'वा आरोना खोबनोसै जोंहा मा होनदों माथो रावनिबो कमेन्ट गैया गैयालै गैया मानसिफ्रानो फैयाखै रावबो गैया बाजै जा दुखु मोनबाय आरोना आं बा एमबि गोदान सोलायलायबाय बेखौनो मानसिफोराव थांनांजोबनानै खारै खारै मानसिफोरनाव थाङै थाङै दा आंनावसो रावबो गैया दा नोंसो अनबाय बाजै थेंकिउ ओमफ्राय माथो रावबो गैया होनदों कमेन्टआबो गैया रावबो गैयाबा सोर कमेन्ट हरनो आरोना बिदि जाबाय ओमफ्राय जोंहा माथो ओंख्रि संखो आगै लावजों आलुजों बाजै ना लाबोथ'वासै दिनै ओमफ्राय जोंहा बहा थायो आदसा मुम्बाइआव थायो महाराष्ट्र मुम्बाइ ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लग सफैनो हादों खुलुमबाय आदै थेंकिउ स' माच आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मानसि गैथारलै आदै आइयै जा दुखु मोनबायमोन आं बोरै जाबावगोन साननानै ओमफ्राय नै आधा घन्टा जालायलांसै ओमफ्राय आं गोथाव औ बाजै गोथाव आरोना मा जायगायाव दं मोनलाय नों आदसा मुम्बाइ महाराष्ट्रआव दं आदा मुम्बाइ महाराष्ट्रआव दङ आरोना
हारसिंसो दायो दहाय मानसिफ्रा थांबाय आरोना मानसिया एसे बुरजा थांसिगोन आरोना 8थायावसो गुदुं जालायथारलै सारायहायनाया ओमफ्राय आङो 9थायाव दानबाय टिकेटखौहाय सासे मानसिनिखौ लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय नै मद'रमा होलायबाय रमास अफिसियेल हिमासु मा होनदों हेन्डसामथार माथो आगै हेन्डसाम नुदों आरो ना बाजै थेंक इउ स' माच बाजै महर गैथारालै गैथारा ओमफ्राय मुम्बाइनि मा जायगायाव थायो पालघराव थायो पालघर होननाय मोनसे स्टेसन दंना बे पालघर स्टेसनखौ सार्च खालामबानो मोनो आरो ना पालघर स्टेसन टु आर्टिक साइस्टेम इण्डिया कम्पानि लिरबानो मोनो आरो ना बिराद गिदिर कम्पानि आरोना बेयाव थायो जों ओंख्रियाबो मोननोसै दसेनो गासिबो रेडि जाजोबबाय आरो ना मानसिफोर गैयाबाथाय बिराद बायोलै आंबो दाना मालायनाव थाङै थाङै एमबि जोबबाय आंनाव रावबो गैया आरोना ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ मुम्बाइनि मा जायगायाव थायो होनदों आरोना ओमफ्राय ओमफ्राय जोंहा मा होनो गोदो आंबो हैखांबाय बे मुम्बाइआव आदसा बबे जायगायावलाय ब्रादार आदा बबे जायगायाव बेरायफैया मुम्बाइआवहायलाय जायगायालाय बिराद दाना गोदान मडेल जाजोब्बायलै न' बांफ्रा सोलायजोबबाय थेंकिउ मेदाम जि सफैबाय नोंखौ दा सफैदों इनभाइट खालामहरदोंमोन आं फैबावाखै बियो मा नायदों नों सना नायदों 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 होनदों ओमफ्राय जोंहा मा नायदों ओमफ्राय जोंहा बाजैया मा होनदों दिदोम आदा मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सुमित गैया सफैदों जय हिन्द थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'ब्लाबो आंनि फेस्ला समाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच दाखालिनिफ्रायनो आं नोंखौ बिराद हार' नुखादों दे आं हयलेबा मा होनदों हिर' नुखादों सोरखौ होनखोब्रा आङो माने जा खस्थ' खालामनानै मानसिनाव थाहैदोंब्रा दिनैहाय आयु खामानियानो रेस्ट गैया आंना दिनैनि दिनाव आरोना ओरैबायदि खस्थ' जादों खामानिया जोबबानो फैयो खामानिया रेस्टखौ मोना मबाइला पकेटाव थानानै अन सोर सोरनाव मा थांदों फात्ता गैला खम्लायआथ' हरखाला जाला आंबो उनाव जा गोबाव थादों दहाय माला दोनखो फात्ता गैया ओमफ्राय आङो ओमफ्राय जोंहा सोरनावबा थादों ओमफ्राय एमएमबि ब्रादारनावबो थादों आरोना ओमफ्राय सोरनावबा थाबावदोंमोन बाजै रमासनावबो थाहैदोंमोन दसे ओमफ्राय हास्लाबासै अबाव मा सेस गैया एमबि जोबदों ओमफ्राय आंना गंसेयाथ' गैया नै दासो सोबावदों गंनैखौबो सोनांबाय आं एमबिखौ उफाय गैया नायनो होननायनि थाखाय ओमफ्राय दा मा होनदों ओमफ्राय आब' मा होनदों सुमिता अनु बाजै ओरैसै जोंहा ओमफ्राय नायबाबो अजाया अनजाया मानोबा ओरैसै सनाया दिनैसो बिदि बुंबाय ताजमहल पेनेल पुने बान्द्र फिल्म सिटि बेफोराव बेरायहैबाय आदसा बै पुनियाव
जों फुनियाव बिदिनो बारस'यो आदा थेंक इउ ओमफ्राय जोङो फुनियाव जोंबो थाङो बेरायो आरोना एखमबा समाव जों दाखालि फुनिनिफ्रायनो बारस'बोदों थानि फुनिनिफ्राय जों फैनाय जायो आरोना जोङो नैबेयावहाय आं दा थानाय महाराष्ट्रआव आरोना ओमफ्राय जोंहा मनिका अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा आब' अनुसमित बाबु आजा आजा जाबाय दाना आजासो जाबाय सेस ओरैसै ओमफ्राय मिनिया अनुबाजै ओरैसै ओमफ्राय गोथाव मोनदों फैथारबाय आगै ओंख्रिया आयै गोथाव मोनदोंबाय औ बिराद बरिया जाखासिगोन लाव ना लायनो मोनासै दिनै ओमफ्राय जोंना आंनि भिडिअ'खौ एसे नायदो आदै आंबो नायफिनगोन आदसा अके अके आइदिजों नायगोन ना आइदिजों नायगोन आरो ना आइदिजों नायबा थायो आरो ना ओमफ्राय जोंहा मा होनदों नार्जारिया मा होनदों सुमित बिबोनां गदाय सना ओरैसै कारेन्ट गैयालै खि सामफ्रामबो नों इबि होबा कारेन्ट थाया बेनो आंनि लस बेनो आंनि आनलाखि आरोना ओरैसो माथो बुंबावनो नङा होमबा ओमफ्राय जोंहा बाजै सना ओरैसै मा अजा बेलाय फाग्ला फाग्ला फरायो अजा अजा होनाखैमोन आरोना अजा होनाखैलै बियो दहाय अजा होनाखै अजा होनलाबायो अजा होनथाराखैलै मा नायदों होनदों अजा होनलाबायो होननाया दाखालिनिफ्रायनो आं नोंखौ बिराद हिर' नुदों दे हलेबा आदसा थेंकिउ नायबाव अजाया मा होनदों नायबाबो अनजाया होनदों नामा अजाया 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 अनजाया होनदों आरो ना नायबाबो अनजाया मोनदों गोसोआ ना मा होनखो अनजायासो होननाय जादों अजाया अजाया ना अहायासो अहाया अहाया होनदों आरोना बेलाय अहायासो होननाय जादों आरो ना अनजाया होननाय बायदि मोनदों आरो ना अनजाया होननायखौनो फाग्ला फाग्ला नामा सेसलै कमेन्टआ आंनाबो फाग्लासो जागोन सरिलै दे ओमफ्राय दाखालिनिफ्रायनो जा हिर' नुदों आं नोंखौ थेंकिउ बिबोनां सना आंनि जिउ ओरैसै बेखौ फरायफिनबाय आं ना ओमफ्राय माथो नों फंबाय सफैनो हादों थेंकिउ फंबाय सना आंनि फेस लास्टाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय दे ओमफ्राय लोगो खालामलायदो फंबाय कमेन्ट हरनानै दोन मानसिफोरखौ दे आं नोंनोल' ब्लु होनोसै आरो ना कमेन्ट हरनानै दोन बयखौबो ओमफ्राय सार्भ खालामनानै हो ओमफ्राय बयबो नैबे आंनि फंबायखौहाय सापर्ट खालामना हो आरोना आब' अनु सना नैबे नरना फंबायखौहाय सापर्ट खालामना हो आरोना बयबो अननानै आरोना दिनै आं हारसिं फंबाय जोंनिया थांसिगोन नोंसिनि गामिनियाबो थांसिगोन आरोना दिनै गाखोनो थांबाय आरोना गाबोन गारि गाखोसिगोन बिसोरो सानब्रैयाव सहैगोन आरोना जिखुनु थांबाय साबासो थांबाय आरोना दा आं हारसिंसो दा रुमाव आं हारसिंसो रावबो गैला आंजों दा बिराद हारसिं सङै खावै आंनो जानांसिगौ आरोना हाय आदा थेंक इउ नरना फंबाय हाय हेल' गुड नाइट फंबाय सना ओमफ्राय मा ओंखारै बाजै ओरैसै मा ओंखोरै बाजै समिता होनदों आरोना ओमफ्राय माथो रावबो सापर्ट खालामना खै-आदा औ सापर्ट खालामाखै आरोना खालामगोन लासैनो खालामगोन फंबाय सना खालामगोन सिन्था खालामनाङा कमेन्ट हरा आरोना नरना फंबायखौ बयबो ब्लु होनसै आरोना अब्ला बयबो ब्लु लालायदो ओमफ्राय जोंहा नायबा र' नायबाबो अहाया होनहांनाय होनदोंहायखि मा अहाया बेलाय आं अजा नङा आरोखि आदसा थेंकिउ दिदोम प्लिज आदसा ब्लु अके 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 ब्लु होनसै आरो ना लोगो खालामलायदो बे फंबायाबो गोदानसो मास मोननैल' जादों बेनि चेनेला ओमफ्राय जोंहा मा होनदों अमाजों नारजि बिबोनां सना आइयै बिराद गोथाव ओंख्रि मालायसो
ओंखाबो मोननोसै लोगोफोर मोनहां जाथारबाय आरोना जानो मोनथारसै अब्लाबो दा जाथ' आरोना मोनबाबो ओमफ्राय जोंहा आयै जा गोथाव ओंख्रि संबायलै जोंहा लोखिया ओमफ्राय जोंहा मा होनदों बारा गोबाव थानो सम गैयाहाय बिबोनां सना फिसालाफोर दं होनदों औ बाजै बिदिनो जायो आरोना बिदिनो बिराद खस्थ' जायो आरोना गथ' गथायफोर दङबा थानो हाया जायो थेंक इउ स' माच बाजै आंनि फेस्लाय समाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय फिन अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बाजै अरायबो बिदिनो मोजाङै मोजां जिउ दैदेनलांनो हाथों जिउआवहाय दावगालांनो हाथों आरोना बाजै थेंक इउ स' माच लोगो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा कमेन्ट बारायदो होनदों नामा बरायदो आदसा दे आंनि कमेन्ट बारबोजोब्बाय आदसा बैयो अजा बोराय माबा माबिया अमाजों होनलायलाय प्लिज ब्लु खि अजा बोराय बाराखै र' फरायगासिनो बारदोबो खोमा लास्टआव खनसे हरबावलाय दे बारदों खोमा दा नायफिनगोन आंनि कमेन्ट बारबोजोब्बाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों दादरनिफ्राय गाखोगोन नामा औ दादरनिफ्राय गाखोबोगोन बिसोरो दादरनिफ्राय लकमोनथिलकआव थांगोन राइट 100% आदै थेंक इउ मिथिखायोना दादरनिफ्राय गाखोगोन औ हरदो दे औ थेंक इउ स' माच आदा लैथुन खुलुमबाय गुड इभिनिं आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जोंहा फंबाय उन्दुनो ओंखारदों आं ओरैसै ओमफ्राय आदा नोंनियावबो दहाय थाबाय थादों आं कमेन्टखौ हरनो हायाखै थेंक इउ आदा लैथुन थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय लाइक होबाय आं थेंक इउ आदा लैथुन जोंहा नरुना फंबाय दं गोदान आं आदानो ब्लु होनोसै नरुना फंबायखौ कमेन्ट हरनानै साब खालामनानै गारबो आदा ओमफ्राय रिटार्न मोनफिनगोन ओमफ्राय जोंहा मा होनदों बारा गोसा आर मा होनदों बोरैबा सारिया बारा गोसा मा होनखोलै खिया एफा गोसा आरो साराया गब्लंगोन आरोना खि मायाबा संना जानो नोङो साराया गब्लंथ'वाब्रा खोनाहैदों नामा साराय एरनायखौलाय नै ओरैजाय नार्जारि बावनो हाला आं नोंखौ औ नै बावनो हाला वेलकाम आगै थेंक इउ बाजै खुलुमबाय औ बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मनिका ब्रह्म जिउ ओरैसै ओमफ्राय जोंहा MMB ब्रादार थेंक इउ खुलुमबाय आदा गुड इभिनिं आंनि फेस्लाय स्ट'न सफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ सिगां जासिहरबाय खुलुमबाय ओमफ्राय नोंहाबो चेनेलजों फैलाय दाखालि माबा जादों होननाया दा जागोन ना जाया नायनि ओमफ्राय बिबोनां मा होनदों बिबोनाङा थांबाय नामा सना होनदों आरो बिबोनां माने सोरखौ होनखो मिथिला ओमफ्राय दं बाजै आदसा ओद बोरै जालायखोब्रा बिबोनां मोनलायलायनायलाय आन्दायबायलै आं MMB साल्थिसो दुखिया मबाइलजों सोलायहैदो नोंबो ओरैसै सोलायहैदोथ' आरोना ओमफ्राय जोंहा MMB दिङा ब्र ना ससमाया जा गोदोरखालै औ नै गिदिरखा आरोना जा गिदिरखा गोदोर आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों दं आरो होनदों आरोना आदसा औ दङ होनदों आरोना लेथुन दार्लिं मा खबर होनदों जोंहा मनिका बाजैया ओमफ्राय जोंहा समित गयारि दिङा ब्र होनदों आरोना ओमफ्राय बागुरुम्बा मोसादे एसे गोलोमजोब्बायलै सेस नै जालासो माबा ओंख्रि संनानै कारेन्ट फांखा अफ खालामदों ओमफ्राय MMB अके होनदों ओमफ्राय लेथुर आदा मनिका ब्रह्म कन्टेक्ट नाम्बार हरसां नै ओरैसै रायज्लायनानै उन्दुनो ओंखाराल' जा नोंसोरो ओमफ्राय मबाइल नाम्बार लालायनानै हरफ्राव ओमफ्राय जोंहा बिबोनां गदाय र' बारबाय नामा हरसै आङो बिबोनां गदाय नोंखौ सापर्ट खालामबाय आं बेजों थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिमोदै थेंक इउ खुलुमबाय अके ओमफ्राय जोंहा मालाबा ला दारलिं मालाबासो जासिबाय नै दिनै उन्दुनो ओंखाराखैमोन नामा दिनै उन्दुनो ओंखारखाबायनो दहायनो उन्दुनो ओंखारबाय होनखादोंमोन दा मालाबा लादो होमबालाय जोंहा लैथुन आदा नार्जारि दुखु जादोंलां आं आदसा ओमफ्राय दे
मोसादो लंगिदोंस होननायखौ सेसलै फंबाय नरना थांगोन ना माखो जोंहा फंबाय सना ओमफ्राय बाजै ओंखाम जाबाय होनदों आंना आदसा ओंखाम जादों स' लोगोफोर गासैबो रेडि जाजोब्बाय ओंखामबो मोनबाय ओंख्रिबो मोनबाय दानिया जानायनि लाहार फाहार खालामसै दसे थानानै लोगोफोर स' थेंक इउ बयनिसिमबो आंनि सिबिनाय अननायखौ जासिहरबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव ओमफ्राय जोंहा र' ओंखाम जाबाय नामा होनदों जाथ'वाखै बिबोनां सना आदसा जाथ'वाखै आरोना बिबोनां मोनलायलायथारबाय मालाय ओमफ्राय बिमोदैया मा होनदों अके ओमफ्राय बिमोदै आदा जोंहा नरना फंबायखौ सापर्ट खालामनाय दे आंनि फंबायखौ आरोना ओमफ्राय जोंहा लेथुर मानि दुखु आमायसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नरना फंबाय सनाया मा होनदों नोंबो फैसै नामा आदा होनदों आदसा फंबाय आङो थांथ'नाय जाला नैबे मास जोबनानै नैबे एप्रिलनि 9 थारिखआव गाखोसिगोन आं फंबाय बारा गोबाव गैला मास मोनसेल'सै थांगासिनो आरोना जे समा फैगासिनो दं 9 थारिखआव टिकेट दानबाय आं सासे मानसिजों बायस'नानै लाबाय आरोना आङो ओमफ्राय दा टिकेटआ दानोबा कमप्लिट जानाय नंला कमफ्रमखौ बायस'नानै लाबाय आरोना आङो दा थांनो मोनसिगोन दा टिकेटआबो कमफ्राम जाखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मनिका बाजैया ओंख्रियानो खामबाय दां आगै मोनाम मोनबाय बाजै सना मोनबाय बिराद गोथाव जाबाय मोदोमफ्रु लाव आलु बा बरिया संबाय आरोना हारसिं जानाय गाबोनबो जाजाबावसिगोन बिराद बरिया जाबाय ओमफ्राय ना मोनजायासै आरो ना लायनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय हनै दुगैनायनि टाइमानो थोआसै बहाय मोनबावनो आरोना गैला आरोना मोनासै ओमफ्राय जोंहा समित ब्रादारा मा होनदों बाजै दिङा ब्र'खौ ब्लु होनो थिनलाय आदसा ओरैसै ब्लु गैया आरोना आदसा दे लोगो जालाय दे बयजोंबो लोगो जालाय ओमफ्राय आदा लिथुन मा होनदों नै ओरैसै देख' हरसन जलदि मनिका खारसन होनदों नामा खारसन हरसन आरो ब्रह्म नोंसोरनावनो थांसै एम बि साल्थिसो आइबो मा होनदों ब्रादाराबो बैसागुआव लोंसै आरोना आदसा लांसै आरोना आदसा बिदिसो जाजोब्बाय होनबा मालाय दंखाजोबसैना आदा नै ओरैसै देख' हरसन जलदि हरसन खारसन जलदि मनिका खारसन जलदि मनिका ब्रह्म नोंसोरनावनो थांसै एम बि साल्थिसो साल्थिसोआबो एम बि साल्थिसोआबो बैसागु लागानो ओरैसै बैसागुआव लांनोसै आरोना आदसा बैसागुआवनो लांसै दे लांलायदो ओमफ्राय जोंहा नरना फंबाया मा होनदों ओंखाम जाग्रोनो आदा आदसा दे जादो फंबाय ओमफ्राय मा ओंख्रि फंबाय जोंहा नरना फंबाय मा ओंख्रि जाखो जोंहालाय दिनै नोंसिना ओंख्रिया बिराद गोथाव सङोलै मालाय आं एबार अमा बेदर ओमफ्राय हांसो दंना गैयालै फंबाय हांसो जानो लुबैदोंलै फंबाय नरना हांसो बुथारनानै दोन आं थांबा दे बिराद जानो लुबैदोंलै फंबाय बेदर मोनजायैफ्रानो बिराद गोबाव जाबाय
रसा नांथारबाय आरोना बिराद जानो लुबैदों सोरखौबासो संनो थिनहरलागासिनो आं लोगोफोरखौ मोनजागोन ना मोनजाया आसा गैया आरोना आयै बिराद बेदरनि आंखाल जादोंलै फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों मा ओंख्रि एफा गोबाव संबाय एफा लावजों आलुसो बिराद गोथाव जाबाय आरोना ओमफ्राय लैथुन आदा अनु नार्जारि थांसै नोंसोरनाव आदसा नोंसोरनाव थांसै आरोना दे फैलायदो फै आमायसो थाबनो औ दे ओमफ्राय जोंहा सुमित फंबाया ब्रादारा मा होनदों मनिका अ माइ दार्लिं ओरैसै माइ हार्ट होनबावदो सुमित फंबाय ओमफ्राय जोंना बिमोदै अके ओमफ्राय जोंहा लैथुन आदा मा होनदों बैसागु थांसै मेमबि साल्थिसोआ बैसागुआव थांसै आरोना लांगोन मा होनदों लाङानो आंखौ जेरावबो आयै बिदिसो जालायबाय बोरै जाखो होमबालाय मानो लाङा जाखो नोंहा थांफाबाबो बेनि बागै सेनो नागिरो नालाय लांफालासै होनबाय बेयो ओरैसै होनबा घटनाया आदा होद जालालै होनबा आंबोथ' जानाय नङालै बिदि होदस अनु जानाय नङालै ओरैनोबा सिंगोल जिबन थालिर गायजागोन बारा ओरैसै ओमफ्राय नार्जारि अन थेंकिउ र' दार्लिं हरगोन सिन्था खालामनाङा होनदों आरोना एसे नेथ'बाव आरोना आदसा थेंकिउ नेथ'लाय आरोना ओमफ्राय जोंहा नार्जारिया अन थेंकिउ अन थेंकिउ नार्जारि कन्टेक्ट नाम्बार हरसां जलदि दार्लिं आदसा बिदिसै उन्दुनो ओंखारनाय नङा नामा नोंसोरो बिदिबा उन्दुनाय नंला नोंसोरो बिदिबा रायलायबाय थानानै ओमफ्राय अन ओमफ्राय लाभ थेंकिउ बाजै मा जाखो होनदों आरोना ओमफ्राय लाभ थेंकिउ सना ओमफ्राय दिङा ब्र'खौ आसामाव फैबाथाय दोखो सेस थांलालै आं थांला सरि थांलालै आं नमस्कार थांलालै आयु गैलालै ओरैबा सिंगोल जिबन थालिरसो गायजासिगोन माथो बिदिबालाय आयौ गैलालै सेस आयौ बिमोदै ओरैसै रागाया लागाव बङाइगाव ओरैसै गैलालै थांनो हालालै आं बिदिबा लागाव जमदोंसो आंखौ होदस जालालै नार्जारि आंखौ जमबायसो आं खारनो हानाय नंलालै मिथिबाय ओरैनोबा बे जिबना सिंगेलखा जानाय नङालै मेमबि ओमफ्राय लाभ ओमफ्राय सुमित आगै सना होनदों आरोना जोंहा मनिका बाजैया ओमफ्राय अनु लाभ थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा लाभ थेंकिउ बाजैखौ मा होनदों साफा खारात खालामना नि आं दे खालामलाय मनिका ब्रह्म हर होनदों आं ओरैसै आदसा दे आंना बे नङा बिबोनां गदाय आदसा बे नङा आरोना आं ओंखाम जानि र' सनाफोर आदसा दे बाजै जादो जादो सना बाजै सना जादो मनिका आब' बुं मा खबर होनदों आरोना जोंहा ओमफ्राय नार्जारि अनु हरदो नाम्बारा ओरैसै ओमफ्राय मोजां सुमित दार्लिं आदसा दे मोजां ओमफ्राय जोंहा दिदोम नामा बाजै आदसा गिदोंना दिदोम होनदों दिदोम नामा बाजै होनदों नामा ओमफ्राय माथो नार्जारि उनुआबो हराब्रा आरो मनिकायाबो लाङानो आंखौ ओरैसै जोंहा ओमफ्राय आं थांसै दे आदसा थेंकिउ बाजै थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै थेंकिउ गुड नाइट बाय बाजै नोंनि थाखाय थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय बाजै गावनि बिराद खस्थ' खालामनानै फैनायनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय अननायखौ सिबिनायखौ जासिहरजोबबाय ओमफ्राय मा ओंख्रि मनिका दार्लिं ओरैसै बिबोनां गदाय बेयाव सापर्ट खालाम होनदों आरोना आदसा दे आयौ ब्लु आदसा दे ब्लु दे ब्लु हो अनु नार्जारि हरदो नाम्बारा ओरैसै ओमफ्राय जोंहा लैथुन आदा नै ओरैसै अनु नार्जारि नोंखौ बाराबा हाथाय हरखिबाय ओमफ्राय जोंहा मा जाखो आमायसो रागा जोंनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सुमित
फानबारि कालि फुजानि भिडिअखौ नायबाय आं बाजै थेंक इउ बिबोनां गदाय खारबाय नामा होनदों खाराखै दं ओमफ्राय अनु नार्जारि आदार हरदो ओमफ्राय सुमित बाजै सना साबसक्राइब खालामबाय आं दे होनदों आरोना आं दसे लाखिथ'नोसै लोगोफोर दे ओमफ्राय होफिनगोन दानो दसे होफिनगोन लोगोफोर ओमफ्राय एसे ओंखाम जाग्रोनि आं मबाइला दुंदों बिरादनो गाज्रि जासिगोन नामा बाजै साबस्क्राइब खालामबाय ओमफ्राय जलपाइगुरियावनो थखन बोरायखौ लानानै जलपाइगुरि sorry MEB brother love you all लागाव जलपाइगुरि लावथिनो नेबाय थागोन आं बाला बे आंनि हिनजावखौ लाना गारदोंना आयौ सोर गारखोब्रा MEB ब्रादार आयौ बिदिसो जालाय घटनाया आयौ बिदिसो ना आंखौसो होनदों सेसलै अनु नार्जारि हरदो जल्दि हरदो अनु नार्जारि हरदो ओरैसै दिङा ब्र बाजैया साफाथार माथो सोरखौ होनखोलै सोरो आयै साफा मोनब्लाथ' होनदो ओमफ्राय जोंहा आंना बे नेट जाथारला आयै सरि दे लोगोफोर आं दसे थाथ'नानै मबाइला जा दुंबाय आरोना कमेन्टआ श' जानाय नङा होफिनगोन आरोना जलपाइगुरियाव जलफान मोनजोबगोन जलफान जलफाय मोनजाबावगोन मोनजाला गैला बिफांबो गैला लावथिबो गैबावलासो थेंक इउ खुलुमबाय लोगोफोर आंनि गासैबो आंनि इउटुबनि फेमिलिफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दसेखिनि नैबे फेस लाइभ भिडिअखौ लाखिनो सानबाय लोगोफोर दे कमेन्टखौ दसे उनाव मोनसे एबार होबावनो सानदों आरोना आंहा माने एसे ओंखाम जानानै दसे थाना होफिनसै आरोना बेखौ टाइम मोननाय समाव होखानोसै ओमफ्राय नैबे टाइमाथ' दा आं हास्लाबनाय नंला ओमफ्राय जोंहा ओखिया मा होनदों LB आवनो ओंखाम जा ओखि नोंनि ओंखाम जानाय नुफेराखै नायनि दे आं लाजिलै दौनानै होबा जागौमोन सेसलै सेस ओंखाम जानाय नायनो दोननोसै होनबावदों देनाखि जाखांबाबो नायनो आयु जलदि जा जलदि र' सनामोन र' आङो होफिनगोन आरोना मबाइला दुंदों थगायाखैलै नै थगायाखै आरोना र' ओंखाम जानायखौ नायनो लुबैबाय सेसलै लाजिलाय लांबायलै आं मिथिगौ सेस ओंखाम जागोनब्रा लोगोफोर ओंखाम जानायखौ नायनो लुबैबाय थोस दौनानै होग्रा गैया गारा दे लोगोफोर बाय बाय दे बाय दसेनो फैगोन गुड नाइट लोगोफोर दानो लोगो मोनफिनखागोन बाय बाय